Hello लोगोफोर खुलुमबाय लोगोसे नोंथां बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायबाय स' दिनै 31 मार्च दिनैनि दिना बर'फोरनि थाखाय ओरैबायदि मोनसे हिस्टोरिकेल सान मानोना 31 मार्चआ जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोग्गाथाव सान मानोना नैबे सानखौ दिनै आसाम सरकारा स्टुडेन्टस डे हिसाबै माने सारा आसामावनो फालिगासिनो दङ मानोना दिनैनि सानावनो जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथाङा जोनोम जादोंमोन आरो नैबे बिथांनि जोनोम सानखौनो एबसुआ एबा बर' हारिया फरायसा सान हिसाबै फालिबोगासिनो दङ आरो बेखौनो दिनै आसाम सरकाराबो फरायसा सान हिसाबै सारा आसामाव फालिगासिनो दङ जों नुदों दिनै आसाम एसेम्ब्लिनि जितु एसेम्ब्लि हाउस बेयावबो स्टुडेन्टस डे हिसाबै बड'फानि मुसुखायाव बिथांमोना बिबार माला बावदों आरो बेबायदिनो बिथांमोनाबो स्टुडेन्टस डेखौ बिथांमोना फालिदों स' 31 मार्चआ जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोग्गाथावना आरो जारिमिनारि सान स' बेनि अनगायैबो दिनै 31 मार्च 2024 नैबे मोनसे साना बर' हारिनि थाखाय ओरैबायदि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान मानोना नोंथांमोना बयबो मोनथिदों के निउसफ्राव नुगासिनो दं नोंथांमोना के जोंनि माखासे प्रडाक्टफोरा जायफोर माने बर' हारिमुजों सिनायथि होजानाय बा बर' हारिमुजों गनाय जानाय जायफोर हारिमुआरि मुवा बेसाद बा जानाय लोंनाय बेफोरो दिनै GI टाग मोननो हाबाय आरो बे GI टागआ जितु जिअग्राफिकेल इन्डिकेसन टाग होननानै बुंदों बे जिअग्राफिकेल इन्डिकेसन टागनि जितु लिस्ट बे लिस्टआव जोंनि माखासे मुवा बेसादफोराबो हाबनो हाबाय बेफोरनि गेजेराव जों दङ जोंनि दखना जोंनि गामसा जोंनि जोमग्रा जोंनि जितु इन्दि एम्फौनि जितु खुन्दुं दिहुनो जोङो बे इन्दि सि होननानै बुंदों इन्दि सि बा इन्दि खुन्दुं स' बेबो मोननो हादों बेनिफ्राय जोंहा जानाय लोंनायनि बेलायाव जोंहा जितु खेरादाफिनि होननानै बुंदों बेनिफ्राय जितु जोंनि फस्ला खारै बे फस्ला खारदैयाबो दिनै GI टाग मोनदों बेनि अनगायैबो दामजु हिसाबै खाम सिफुं जथा सेरजा गंगोना बेफोरबो दिनै GI टाग मोननो हाबाय स' बेबायदिनो गोबां मुवा बेसादफोरा दिनैहाय GI टाग मोननो हाबाय आरो GI टाग मोननाय लोगो लोगो दिनै बे माने जायखिनि मुवा बेसादा GI टाग मोनबाय बियो जुगे जुगे बर' हारिनि जानानै थाबाय आरो बेखौ गुबुन हारिया रावबो कपि खालामनो हानाय नंलिया बा बियो जोंनि होननानै रावबो बेखौ कपि खालामनानै मार्केटाव सेल खालामनो हानाय नंला बा बेयाव रावबो बेबायदि सिल स्टाम्प लागायनो हानाय नंलिया मानोना बियो बर' हारिजों सोमोन्दो गोनां मोनसे मुवा बेसाद महरै भारत सरकारजों गनायथि होजाबाय दा बे खोथाखौ बयबो मोनथिगौ बा मोनथिबाय मा मुवा बेसादा जोंनो GI टाग मोनबाय नाथाय आं दिनै सावरायनो नागिरनाय बाथ्राया जादों दा बे GI टागआ मा आरो GI टाग मोनोब्ला जोंहा मा मुलाम्फा जायो आरो बे GI टागखौ माबोरैहाय मोननाय जायो बे GI टागखौ बबे मोनसे आयेननि गेजेरजों प्रटेक्सन खालामनाय जायो बा माने रेकर्ड लाखिनाय जायो आं बेफोर बाथ्राखौसो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जुदि नोंथांमोना बाथ्राखौ सोरबा मोनथियाब्ला आरो मोनथिनो लुगैदोंब्ला नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ गोदानै नायबाय थादोंब्ला आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों कि आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम स' लोगोफोर थ'दो बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै GI टाग जिअग्राफिकेल इन्डिकेसन जितु मुवा बेसादा GI टाग मोनगोन बे GI टागनि मोनसे लिस्ट थायो बबे स्टेटआव मा मुवा बेसादा रेकर्ड जाबाय बा GI टाग मोनबाय बेनि मोनसे लिस्ट थायो बे GI टागनि गेजेरजों बबेबा मोनसे हारिनि जितु गाननाय जोमनाय आसार खान्थि जितु मुवा बेसाद जानाय लोंनायानो जा बे खामानियाव जितु बाहायनाय बा आइजें आइला बा मुवा बेसाद हारिमुनि बेफोर गासैखौबो बे GI टागनि गेजेरजों संरैखा खालामनानै दोननाय जायो आरो जाय मुवा बेसादा GI टाग मोनगोन बे मुवा बेसादखौ गुबुन हारिया रावबो जोंनि होननानै कपि खालामनो हाया बा बेखौ मार्केटाव जोंनि होननानै सेल खालामनो हाया स' GI टाग मोननायनि मोनसे प्रफिटेबोला बेनो दा GI टागखौ बबे मोनसे आयेननि गेजेरजों संरैखा खालामनाय जायो हयथ' गोबाङानो मिथिया GI टाग होननानै बुंदों बे GI टागखौ मोनसे आयेननि गेजेरजों आयेननि आन्दाराव बेखौ प्रटेक्सन होनानै दोननाय जायो आरो बे आयेनानो जादों दा जिअग्राफिकेल इन्डिकेसन अफ गुड्स
Registration and Protection Act 1999 नि जितु रुल्स बे रुल्सनि आन्दाराव बे GI टागखौ मुवा बेसादफोरखौ GI टाग हिसाबै रेकर्ड खालामनाय जायो बा रेजिस्ट्रेसन खालामनाय जायो। बे जितु जिअग्राफिकल इन्डिकेशन अफ गुड्स रेजिस्ट्रेशन एन्ड प्रटेक्शन एक्ट 1999 बेखौनो रिफर्म खालामनानै दा जिअग्राफिकल इन्डिकेशन अफ गुड्स रेजिस्ट्रेशन एन्ड प्रटेक्शन 2002 आइननि आन्दाराव बेखौ रिफर्म खालामफिननाय जादों। आरो दायो जिमानखिनि प्रटेक्ट माने गुड्सफोरा मुवा बेसादफोरा प्रडाक्टफोरा रेजिस्ट्रेशन जागोन GI टाग जागोन बेखौ बे जिअग्राफिकल इन्डिकेशन गुड्स रेजिस्ट्रेशन एन्ड प्रटेक्शन एक्ट 2002 नि आन्दाराव रेजिस्ट्रेशन खालामनाय जायो। दा खोथाया जादों बे जितु GI टाग मोननाय होननानै बुंदों जोङो बे GI टागखौ माबायदिहाय मोनो। स' बेनि मोनसे प्रसेस दङ। प्रसेसा ओरैबायदि फार्स्टआवनो जोङो बबे बेसादखौ जोङो GI टागनि थाखाय एप्लाइ खालामगोन आरो बे बेसादा अलरेडि GI टाग लिस्टआव दंखायोना गैया स' जों बेखौ सिगाङावहाय नागिरनानै लानो नांगौ। आरो जुदि बे जों जाय मुवा बेसादखौ GI टागनि थाखाय एप्लाइ खालामगोन बे एप्लाइ खालामनाय मुवा बेसादा जुदि अलरेडि GI टाग लिस्टआव जुदि गैयाब्ला जों बेखौ एप्लाइ खालामनो हायो। नाथाय एप्लाइ खालामनायनि समावनो बे मुवा बेसादनि जितु अरिजिन आरो जितु माने सिनायथि जितु अरिजिन जितु माने जोंनि हारिजों सोमोन्दो गोनां गासैबो प्रुफफोरखौ जोङो माने होफानो नांगौ। बेनि उनाव जितु जा मोनसे रेजिस्ट्रार थायो बे GI टागनि थाखाय सासे रेजिस्ट्रार थायो बे रेजिस्ट्रारा बे मुवा बेसादखौ एग्जामाइन खालामगोन बेनि मोनसे कमप्लाइन दङ ना गैया बेनि मोनसे अरिजिन दङ ना गैया स' बेफोरखौ माने एग्जामाइन खालामगोन नायबिजिरगोन हयथ' जोंनि जायगायाव फैनानैबो बिथांमोना सार्च खालामगोन रिसार्च खालामगोन। बेनि उनाव जुदि बे मुवा बेसादा GI टाग मोननो हाथाव जुदि माबाफोर माने एभिडेन्स दङब्ला बेखौ बिथांमोना जिअग्राफिकल इन्डिकेशननि जितु एप्लिकेशननि जितु जार्नेल बेयाव बिथांमोना पाब्लिश खालामगोन। आरो बे मुवा बेसादनि थाखाय जितु GI टाग एप्लाइ खालामदों बे एप्लाइ खालामनायखौ सोरबाफोर हारिसाफोरा बा सोरबा इन्डिभिजुवेला अपोज खालामो नामा बे अपोज खालामगोनखौबो नायनानै लायो। मानोना सोरबा जुदि अपोज खालामोबा बे अलरेडि केन्सेल जालाङो आरो जुदि अपोज खालामोब्ला बिनि माबायदि प्रुफ होनो हायो बे प्रुफफोरखौबो नायो। जुदि गुबुन हारिजोंबो जुदि बे सेम जायोब्ला बेखौ बिथांमोनाबो केन्सेल खालामनो हायो। आरो जुदि जेबो बेबायदि प्रुफ होनो हायाब्ला नोंथांमोना जाय एप्लाइखौ खालामदों बे मुवा बेसादनि सायाव जाय एप्लाइखौ खालामदों बेखौ नोंथांमोना GI टाग मोननो हायो। स' जायखिजाया जों मुवा बेसादखौ जों एप्लाइ खालामबानो GI टागनि थाखाय एप्लाइ खालामबानो जों GI टाग मोनगोन बा रेजिस्टार्ड जागोन बेबायदि नङा। बेनि माखासे प्रसेस थायो बिथांमोना फैगोन नायबिजिरगोन नायबिजिरनायनि उनाव बे मुवा बेसादा जोंनि थाखाय रेजिस्टार्ड जाथावना नंगौना नङा जोंनि हारिजों बियो सोमोन्दो गोनां नंगौना नङा स' बेफोर गासै जिनिसखौ नायनानै एग्जामाइन खालामनानैसो बे GI टागखौ होनाय जायो। स' GI टाग मोननायनि फर्मुलाया बेखिनियानो आं जेखिनिखौ मिथिदों आं GI टाग मोननो थाखाय बेखिनि फर्मेलिटिसखौ इउज खालामनांगौ होननानै आं मिथिगौ। स' नोंथांमोनाबो जुदि माबाफोर फर्मेलिटिसनि सोमोन्दै आं बुंनो थाबावनाय माबाफोर फर्मेलिटिसनि सोमोन्दै जुदि मिथिगौब्ला नोंथांमोनाबो जाहाथे शेयार खालामदो कमेन्टआव होदो जाहाथे आंबो नोंथांमोननिफ्राय मिथिना मोनो। स' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर।